हाबाब दुखु दाहाफोरखौ हांमा-हांसाफोरखौ ज्राब बावगारनानै रंजानाय बोथोरा मोनफैलायबायलै आय' सफैलायबाय फैगौयैनो बैसागु बोथोरा सफैलायबायलै आय' रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय जोंनि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म मेम'रियेल रंजालि बैसागु फोरबो आफादा ओरैबायदि थांखि लादों जाहाथे जोङो बे जायगानिल' नङा बे खाथि खाला एलेकानि जोंनि गथ' उन्दै गथ'साफ्रा माब्रैहाय जोङो जौगालांनो हायो आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा माब्रैहाय जों हारिमुखौ फालिलांनो हायो जोङो बोरैहाय जोङो हारिनि थुनलाइनि समाजनि गासिबो माब्रै जों जौगालांनो हायो बेखौ जोङो थांखि लादों आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि समाजनि आब्रुथिखौ मोजाङै जोङो जाहाथे साब सिखोनै फोसाबलांनो हायो जों बेखौ नाजादों। हाबाफारिया उन्दैसाफोरनि थाखाय जोङो मेथाइ खननाय मोसानाय सावगारि आखिनाय खन्थाइ आवरायनाय दाउला सौलायनाय बिदिनो दुरुं बोनाय बेफोरबादिखौ जों गथ'फोरनि थाखाय लादों आरो मोसानायाव जोङो सिंगेल मोसानाय सानै मोसानाय आरो जयै मोसानाय आरो लोगोसे जोङो खननायाबो बिदिनो सासेल' खननाय सानै खननाय ग्रुप खननाय बेफोरखौ जों लानाय जादों आरो बेनि गेजेराव जों माबोरै बिथांमोना माबोरै गाव गावनि माबाखौ पारफरमेन्सखौ देखायलांनो हायो बिनि थाखाय जोङो एसे जोंनि आफादनिफ्राय माने बेखौ खम बेसेननिब्लाबो जों जाहाथे बिथांमोना खुसि जालाङो बिनि थाखाय जों प्राइज होनाय जागोन आरो रंजालि बैसागु फोरबो बेखौ लाखिनायाव जोंहा जोबोद गोनांथि दं मानो होनोबा गोदोनिफ्रायनो जों फैनाय माखासे जेन'बा बुंदो खाम सिफुं जथा ओमफ्राय गंगोना दा बेफोरखौ जोङो लाखिनाया जोबोद गोनां नाथाय दानि मडार्न जुगाव बेफोर गोमालांनो नागिरदों दा बेखौ जोङो खोमालांहोआलासेनो जोङो बेखौ गोजौआव थिखांनो थाखाय जोङो नाजादों आरो मानो होनोबा दा जोङो बे खाम होननाय जिनिसा आरो सिफुं होननाय जिनिसा जथा होननाय जिनिसा आरो बेफोर गासिबो जोङो हारिमुजों गोरोबनानै फैखानाय हारिमुवानो जोंनि आयना हारिनि जेरै आयनायावनो नायोब्ला जोङो गासिबो जोंनि महर मोखांखौ नुयो थिग बिब्दिनो हारिमुवा मोनसे जोंनि बर' माहारिनि मोनसे आयना बेवहाय जोङो गासिबो राव थुनलाइ हारिमु गासिबो जोङो नुनो मोनो बेनो